बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 22 डिसेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, सोरजोंबाफोर नांज्लायनाय जाफ्लांनो हागौ। सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम, जेंना गोनां सान। वृष राशि, नखराव सुखु गोजोन फैगोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। रंजा खुसिनि सान। मिथुन राशि, बेराम आजारनिफ्राय आरायग' मोनगोन। गोग्गो देहा मोनफिननो हागोन। गाहाम सान। कर्कट राशि, जेखि हाबा मावनो लाया मानो हेंथा नुजाथिगोन। मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा। गाज्रि सान। सिंह राशि, गावनि साननाय लुबैनायफोरखौ मोनफुंनो हागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। साना गाहामैनो बारलांगोन। कन्या राशि, गिदिर बेराम आजारनिफ्राय रैखा मोनगोन। गाहाम देहा मोनफिननो हागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। तुला राशि, गावनि इयुन जिउखौ लानानै जिंगासिगोन। गोसोआव उसुखुथु थाथेनो हायै मोनगोन। गाज्रि सान। वृश्चिक राशि, खामानियाव मुखुब जानानै थानांगोन। थांलाय फैलायजोंनो देहाखौ मेंनाय मोनगोन। गुबुननि मदद लानाया गाहाम। धनु राशि, गावनि आंगो लोगोफोरजोंनो सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ। सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम। जेथो गोनां सान। मकर राशि, गोजान जायगाफोराव दावबायहैनो मोनगोन। नुफेरै मुवा बेसाद नुनो मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। कुम्भ राशि, गोजान लामा दावबायनांनो हागौ। देहाया खस्थ' मोननांगोन। सानै हयै आगान सुरनाया गाहाम। जेंना गोनां सान। मीन राशि, समाजनि हाबा मावनो थाखाय गिदिर बिबान मोनगोन। बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगा मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।